खुंगा 50थि सनाथि मायथाइ 1 काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाया 6 साननि हाबाफारिजों कासुमारि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। फुंबिलिनि समाव गाहाय बाथौ थानसालियाव आरज गाबनायजों लोगोसे गेट, सायनासालि आरो आलासि जिरायसालि बायदि बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो। खुंगा 50थि सनाथि मायथाइ 1 काति माइनाव खेराइ फोरबो फालिथाया 6 साननि हाबाफारिजों खुंफुंजागोन। दिनै फुंबिलिनि समाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो कासुमारि गेलेग्रा फोथाराव सोलिनाय 1 काति माइनाव खेराइ फोरबोआव बाहागो लाफैदों। थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। बर'नि आसारखान्थिजों गोरोबफ्लेनाय जि माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोखौ दिनै कासुमारि गामिया सान 6नि हाबाफारि लानानै सनाथि मायथाइ खुंगा 50थि जि जथुमा, बे जथुमायाव जों दिनै बायदिसिना हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय लेंहरदोंमोन आरो बिथांमोननि लेंहरनाय लेखा दिनै जों बेयाव बाहागो लाफैनानै खामानिखौ मावफुंबाय। दिनै जोंनि बर'नि हारिनि गेजेराव मोनसेल' गुबै धोरोम होननानै जों जुदि सानोबाथाय बे मोनसे बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै माइनाव फोरबो, थामहिनबा जों बर'आदि जोंनि आबाद गुबै हारि आरो लोगोसे जोंनि हारियादि बोथोरजों सोमोन्दो थानाय माखासे जोंनि जिखिनि फसलफोर, बे फसलफोरखौ दिहुननायखौ लानानै जोंनि आसारखान्थिजों सोमोन्दो गोनां आरो जोंजों गोरोबफ्लेनाय माखासे फोरबोफोर दं। बे फोरबोफोरनि गेजेराव नैबे माइनाव फोरबोआबो मोनसे। जों मिथिगौ बयबो बर'फोरा दिनैनि सानाव बा मैयानिफ्राय जागायनानै जोंनि जिखिनि आबाद मावनाय जि माइ आबाद, बे माइ आबादा जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो, एम्फौ एनला बिजानुफोरनिफ्राय जाहाथे जों रैखा मोनो, बिनि मुङैनो जों नैबे माइनाव फोरबोखौ खालामनाय जायो। आरो बे लेखायैनो दिनै कासुमारिया बे माइनाव फोरबोखौ मोनसे गोदान मुगाजों गोरोबनानै फैसालिनि जोहै खालामनाय जादों आरो आसा खालामो दिनैनि जि सान 6नि जिखिनि हाबाफारिफोर, बे हाबाफारिया माइनाव फोरबोनि बा बर'नि जिखिनि धोरोम बा आसारखान्थिफोरखौ लाखिलांनायजों लोगोसे फैबाय थानाय इयुन जोलैफोरनोबो नैबे धोरोमनि सायाव, नैबे फोरबोनि सायाव जाहाथे जों एसेबाबो साखाफारा खालामनानै होनो हायो, बेखौ आं फालिथाय आफादनिसिम खावलायनाय थाबाय। आरो बेखौबो आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुगैयो जाहाथे नैफोरबायदि फोरबोफोरखौ बा बर'नि आसारखान्थिजों बा बर'नि धोरोम बाथौजों गोरोबफ्लेनाय जिखिनि फोरबोफोर, बे फोरबोखौ जाहाथे इयुन समाव फैबाय थानाय समाव गाजा गोमजायै जाहाथे फालियो, बेखौ आं खावलायनायजों लोगोसे दिनैनि जिखिनि हाबाफारिफोर, सान 6नि लानानै हाबाफारिफोर, बे हाबाफारिया जाहाथे मोजां बाबेनलाङो, बेखौ आइ बिमानियाव आर'ज खालामनायजों लोगोसे दिनैनि जिखिनि मावफारि बेखौ मावफुंनानै होनाय जाबाय। दिनैनि समाव धोरोमखौ बेफार फालांगि बायदियाव बाहायनाय बायदिखौ नुनो मोनो। थारैनो डेम'क्रेसि जिहेतु हादोर, जों धोरोम सायख'यै मोनसे जिहेतु हादोराव जों थागिबि, बे थागिबि हिसाबै गावबा गावनि माखासे धोरोमफोरखौ माखासे राजनिथि बा माखासे मानि बेफारि जिखिनि फोथार, बे फोथाराव बाहायनायखौ जोंबो गेजेर गेजेर नोजोर बोनायाव नुनो मोनो। बिदि धोरोम बायदि मोनसे गोथार बेसादखौ बा जोंनि हारि बा जोंनि राव हारिमु बा आसारखान्थिजों गोरोबफ्लेनानै थानाय जों बर' हिसाबै थांनानै थानो हानाय जिखिनि सिनायथि, बे सिनायथिजों सोमोन्दो थानाय जिखिनि धोरोम, बे धोरोमखौ बा गुबुन हारिनि जिखिनि सिनायथि बा बेखौ बे धोरोमखौ बा गुबुन हारिनि जिखिनि सिनायथि बा बेखौ राजखान्थि फोथाराव बा बेफारनि जि फोथार, बे फोथाराव लाबोनाया थारैनो मोनसे निन्दा होथावथाव। आरो आं आसा खालामो बा खावलायनो लुबैदों बेफोरबायदि हाबाफारिखौ जाहाथे राजखान्थि बा बेफार बिथिं फारसे बोदेरनानै लाबोआ। बर'नि धोरोम फुजाफ्राव गोबां जौ जुवा बेफोरखौ होनाय नुयो। बे हिसाबै नोंथांमोननि सरकारनिफ्राय मा राहा लागोन बेखौ? थारैनो मोनसे मोजां सोंथि सोंदों। आं जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे नंखाय बिबानगिरिमोन, बै समाव जोंबो जोंनि गेजेराव जि फुजा फोरबोआव जानाय जिखिनि जौ जुवा दाइस, बे हाबाफारिखौ गोबां होबोनायखौ नुदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ मैखोमै होबथानायबो जादोंमोन। नाथाय दिनै फैयै गुबुनफोरनि जायगाखौ आं मिथिया, आंनि नैबे कक्लाबारि समस्तियाव आरो नैबे दा जाबाय थानाय जिखिनि माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोआव गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो दिनैबो बेबायदि जेबो समाजनि माखासे बेरेखा बा समाजनि जिखिनि गाज्रि थासारिफोर, बे थासारिफोरा जायाखै। दिनैबो नोंथांमोना सोरगिदिं गिदिंनानै नायनो मोनगोन बे कासुमारिनि जि माइनाव फोरबो, बे माइनाव फोरबोआव मोनबो जौ जुवानि थासारि थानाय नङा। आरो आं बुंदेरनो लुबैदों, थांनाय एसे सिगाङाव जालांनाय जि दुर्गा फुजा आरो लोक्षि फुजा, बे दुर्गा फुजा आरो लोक्षि फुजायावबो आंनि समस्तियाव जों फैखांनायनि उनाव जेबो दाइस आरो जौ जुवानि फोथारखौ बा थासारिखौ जों नुनो मोनाखै। बिटिआर सोरखारनि बिथां मावफुं सोद्रोमा थामहिनबा प्रमद बर', बिथांनि जिखिनि सरकार दैदेननाय बोसोरनै जानोसै आरो बे बोसोरनै जानायनि सिगांनिफ्रायनो
माखासे मानि जायगाफोराव होयोमोनबाबो नाथाय बे बोसोरनैनि गेजेराव गोबां जायगायावनो बिदि जौ जुवा दाइसफोरखौ नुनो मोननाय जायाखै आरो बिनिनो बेयो मोनसे मोजां फिथाइ होननानै आं सानो आरो फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे जों समाजनि जिखिनि गाज्रि थासारिफोर बे थासारिया जौआनो जा दाइसआनो जा बा गुबुन गुबुन बिथिङानो जा बे मोनफ्रोमबो बिथिं फारसे जाहाथे समाजा बे फारसे आवगायलाङा बेखौ आं खावलायनाय थाबाय गोजोन्थों। फोरबो खेराइ फोरबो दिनैनिफ्राय जागायबाय 50 बोसोराव आगान होबाय नोंथांमोना 50 बोसोरनि बे से काति फोरबोजों एबार गल्डेन जुबलिजों खुंनाय जादों बे से कातियावनो थारमाने दिनैनिफ्राय 50 बोसोर आगोलनिफ्राय जोंनि बे कासुमारि जामगुरि से काति फोरबोखौ गायसननाय जादोंमोन आरो बे गायसननायनि दिननिफ्रायनो जों दिनैसिम थाथ'नाय गैयाजासे सिबिबोगासिनो दङ। बे गल्डेन जुबलिजों लाखिनाय जादों। बे गल्डेन जुबलिजों लोब्बा लाखिनानै जोङो एबार मेला सिस्टेमै खुंनो लानाय जादों आरो बेवहाय जोंहा सार्कास मिनि सार्कास दङ, लोगोसे मिना बाजार दङ, सोरखि गिदिंनाय आरो लोगोसे बिभिन्न जोंनि माने दखान पाहारियाव फज'नाय जादों आरो लोगोसेनो जोंहा मोनाबिलियाव माने सिनेमा दिन्थिफुंनाय डेन्स कम्पिटिसन बेफोर हाबाफारि लानाय जादों आरो बेयो थारमाने 6 दिननि हाबाफारि लानाय जादों दिनैनिफ्राय 6 कातिसिम अर्थात 19 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बरसिम जोंहा बेयाव सोलिगोन आरो कम्पिटिसननि प्राइसआ बेसे? कम्पिटिसननि प्राइसआ जोंहा फार्स्ट प्राइसआ जाबाय 15,000 15,000, सेकेन्ड प्राइस 10,000 10,000, ओमफ्राय थार्ड प्राइसआ जाबाय 5,000 5,000 राउन्ड सिस्टेम खालामगोन नामा? राउन्ड सिस्टेम खालायगोन। बर'नि मुंदांखा मेथाइ बेयाव जोङो सानै हांख्रायनाय जादों, मोनसिं बर' मोनसोम बर' आरो लोगोसे सुमिता बसुमतारी आरो लोगोसे सासे डेन्सार बिथाङा जाबाय मामोन रामसियारि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना माबाफोर धोरोमारि सावरायमेल लानाय जादों नामा? बेबायदिहाय जोङो बेयाव सेमिनार खुंनो लानाय जादों। बेयो साननै जागोन जोंहा सेमिनारा, बाथौनि सायाव जों सेमिनार खुंगोन आरो बेवहाय जोंहा फुंखा सुबुंफोर हांख्रायनाय दङ आरो बिथांमोना फैनानै जोंखौ बेनि सोमोन्दै बेखेवना होलांगोन आरो मोनसे सोंथि बेनि सायाव माने जों एबा टटेलि जोङो बे माने जौ सेरेब फाननायखौ टटेलि बन्द' खालायदों आरो जौ सेरेब जिहेतु गैया, इयाव ना बेदरनि बाथ्राबो फैया आरो बेखौ टटेलि जोङो प्रहिबिटेड खालायनाय जादों आरो